Sini message sokono जों आगामी दिनाव kwtal party जों खालायनाय दिनै 1 तारिख नभेम्बर 2021 हिंदी बरजराव जे तमानि बागै जों दिनै प्रेस मिटनि मुस्कांमा फायका बनि उद्देश्यमेन बनो जे थांनायनि सारिग बासमजा जराव यूथ IPFT सेंट्रल कमिटी नि चेयरमैन श्री बलराम देवर्मा ते सेंट्रल कमिटी ने AGS केशियर आग्रह खालायो बरक जे 5-6 जन प्रेस मिट खालामनो तेगे आंकिसा सिनि पार्टी यूथ IPFT नि नॉर्थ अमरपुर डिविजन नेंगो आंकिसा प्रेस मिट मा फायका सिनि यूथ IPFT नॉर्थ अमरपुर डिविजन नि ऑफिस सेक्रेटरी सिनि बरमना दुर्नो जयरिया सिनि मेंबर दंगो अरुण देवर्मा तेसिनि शंकर आं यूथ IPFT नॉर्थ अमरपुर डिविजन नि प्रेसिडेंट जगदीश जमातिया मिया निनम जोंखौ स्राय सावनि महायनो चेष्टा माखायनाय जेबो बलराम देवर्मा को फैसा साखा जे 29 टा डिविजन तंगमनिवो जतनो कम्युनिकेशन जे बरक बैतांगनै सामानि बना आंखौ फिरावानि बागै प्रेस मिटआव माखायो कारण सिनि नॉर्थ अमरपुर डिविजन यूथ IPFT नि कोनो फानो बरक बाय सालायजाग्रै कोनो फानो बरक बाय फोरोंजाग्रै हियाबाव लगाव तंगो सेंट्रल कमिटी निंगै केशियर सिनि डिविजन आन्दारनि तंगो हियाबा सिनि डिविजन नि मेंबर बाय बा सिनि डिविजन एक्जिक्यूटिव रक बाय कोनो कथायसा थानि सालायजाग्रै अमायखलायनि बरक नांगो नांगेमे आप्रक पूरा जत 29 टा डिविजन बाय कम्युनिकेशन तंगो जे बलराम देवर्मा सामानि बना आंखौ फिरावनाय जे जों नाय फैका 2013 नि सिमि यूथ IPFT आसायका बनैया गलो बरनि लीडर नि कगनावैनो दिनैसो जरा खायबो तंगो ग्राम रैली खलायका लंग मार्च खलायका अन्नानै बरनि जे सेंट्रल कमिटी नि कगनावै जों दिनैसो जरा खाय दं बियाबा बल लोग नि ग्रै शेयर नि लोग ग्रै अहा नैनो कग साखा बनैया गलो जों वास्तव नु दं आंनि समाज आसनाय 13 बहुत पार्टिसिपेट खायजा सिनि 16 बो खायजा दाग थांनाय 2021 बो खायजा अमा हाय क्लाइबै तिनि सायथांगा आंसियार गतिलो बुयामै साखा जे गुबुन पार्टीफा संसायमानो हायगा अन्यान्य प्रब्लेम खायजा सिनि 16 बो खायजा दाग थांनाय 2021 बो खायजा अमा हाय क्लाइबै तिनि सायथांगा आंसियार गतिलो बुयामै साखा जे गुबुन पार्टीफा संसायमानो हायगा अन्यान्य प्रब्लेम खायमान किन्तु चिनि डिविजन यूथ IPFT नि नॉर्थ अमरपुर निंगै जों बरबाय थांजागिया बा दैदुल जागिया जे बरमनि दागेतै जों थांमोन कोनो ग्रै चिनि डिविजन वो जागिनि डिविजन तंनाय गाहामनो तंगो चिनि पेरेंट्स पार्टी IPFT ए जत अर्गानाइजेशन आतिसा IWFT TN जत बाय जों दालै तंगो बियाबा चिनि डिविजन आन्दार निंगै केशियर चिनि बरमना मोहन जमातिया बा 17 बन जमातिया बो दिनि जरा मिया निवो प्रेस मिट प्रेजेंट तंमोन बांगै बर्तमान वानसो सामैया देबां कबन मुसुमा कमहाय जों ताबनि वास्तव कोनमते खलायि तिनिसो जरातै सावसाया नक पाला कायबै सो जरातै लायमोन या बाहाय हाय नखम ताल थावनि मुखा थांगै चिनि दफानिबो मुसावै अमाय खलायनि तांलंथों बा खलायनि मुखा थांगैबो जेमने से सिंबाय जाखाय ओ जरावो नखम ताल थाय कोनो प्रॉफिट रै हानि बांगै बरनो बां कयनाय नांखाके सालसा सालनि बिसिंग वानसो हायनि हायनि बरनो कक सामानि उद्र खलायबै काम करन खलायबै जे पार्टी IPFT जे तिप्राland दिमानो तै तमन हायनि हाय बर मुभमेन्ट हाफायानो उनथों आं कबजावो चिनि नॉर्थ अमरपुर डिविजन यूथ IPFT नि तरफ থেকে जे जदि सि तंगै तंखाके अन्य नम्बर वानसो तंखाके जों बर एकदम एक पैसा फानो बर बासिं दाजाग्रै जों बर बाय तंगिया तेबे आं कबनाय 29 टा डिविजन नि जरा यूथ IPFT नि दिनै प्रेसिडेंट सेक्रेटारि हायका जत एक्जिक्यूटिव थना कबजावो दिनै प्रेस मिट नि माध्यमे यदि तंगैनो बलराम नि कगनो साजाया साजावै तंखाके दिनै नि बिसिं गाखना बिसिं प्रेस मिट नि माध्यमे जों जतनो बिगला फायरवानि उनथों
Kia bangsa no sawo sini nor AMARPUR bising IPFT ni tabo jorate parents party IPFT te Tipraland mano no tangu sing boram law jawa turu hamba